EM राकेश ब्रह्म सारनि फंबायनि हाबा दिनै हिन्जाव गोदान लायनो थांगोन। EM राकेश ब्रह्म सारनि निजा फंबाय राहुल ब्रह्म हिन्जाव गोदान बिथांनिखौ जोङो लायनो थाखाय जों दा नै फैबाय बेहाय मुसलपुराव सारनि न'आव। नैबे जोबोद समायना रमायना पेन्डेलखौ बानायदों, आं दिन्थिलांबाय थागोन। आरो हिन्जाव गोदान बेखौबो बिथांजों लोगोसे जों थांफानानै, हौवा गोदानजों थांफानानै हिन्जाव गोदानखौ जों जेब्ला लायनो थांगोन अब्ला नाम आरो महरखौ आं दिन्थिगोन। दा नै पेन्डेलखौ नायलांग्रोदो आरो भिडिअखौ जोबनायसिम नायलांबाय थाबानो जाबाय। गाबोन रिसिपसन, दिनै हिन्जाव गोदानखौ लाबोनानै हाबा होनाय जागोन ब्रह्म धोरोमनि नेमखान्थिजों। बिदि समायना रमायना बानायखादों नै पेन्डेलखौ। बेहाय स्टेज प्रग्राम जागोन, बायदिसिना रोजाबनाय मोसानाय, गिदिर गिदिर गायक सिंगार लिंहरखादों। नायलांबाय थाबानो जाबाय। जोबोद गुवार गिदिर ग्लाम ग्लाम, ओजोंनिफ्राय ओजों नुहुरस्लाबलायै गिदिर गुवार जादों पेन्डेला। आरो सेथ्लाथिंजायबो आं दिन्थिगोन। हिन्जाव गोदान लायनो थांगोन थांगोन ना बिटुल যাব লাগিব। बेहाय खैना फज'गोन जों नैबे जों दिन्थिनो थांनि पेन्डेलखौ दिखांबाय दोङो। दा थांनि र' ओजोंनिफ्राय ओजों नुहुरस्लाबलायै जोबोर गिदिर गुवार। नै दिन्थिगासिनो बरियासो भिडिअ। हेलौ हेलौ। बिदिनो दोङो आरोबाव खामानिफोरखौ नै ग्लाम ग्लाम गिदिरथार। खैनानि मुङा मामुनि बसुमतारी, हिन्जाव गोदाननि मुङा मामुनि बसुमतारी आरो राहुल ब्रह्म आदाजों जागोन जुलिया। दा जों लायनो थांगोन। जायगाया ओजोंहाय लाबदांगुरि बारनानै बोरसि दैमा बारनांगौ। ओजों खैना लायग्राफोरा, हिन्जाव गोदान लायग्राफोरा नोंथां हिन्जाव दासो रेडि हिन्जाव गोदान लायनो थांगोन। लाबदांगुरि थिंजाय न लाबदांगुरि माबा मैनामाथा लाबदांगुरि बरपेटा जोंनिया गासैबो थांजोबगोन। नै जोहोलावफोरा ससमायाबो रोंना गाननाय ससमाखौ गान, जोबोद मोजां नुयो ससमा। रक सकनि चेनेल सिटिनि फिल्मा इनि बै दाखुवा इउ होनलायनाया बिदि रखमसो नुयोबा। एसे माबा होदो, एसे मसन होदो। थिगैनो सिथ्लाथिं थांनि जोङो। सिथ्लाथिं बायदिसिना मा होनो जोंनि मिथिंगायारि मुवाजों बानायनाय साजायदोनो, बेखौ नायहैनि। नोंथांमोना दासो मोनफैदो नामा? मोनफैबाय, ससमा गैया दे थिगानो। सिथ्लाथिं थांनि जोङो। जों माबाजों बानायदोंनो, मा होनो बेखौ, थालिर बिफां बायदिसिना समायना रमायना मिथिंगानि माने नेचारेल जिनिसजों बानायदों। फाय थांनि बै लामानिफ्राय नै लामा मोनफैलायदों। ओरैबायदि गुवार गिदिर माने आन्दायलायगोन आरो
जोबोद गिदिर गाबोनो रिसिपसन गाबोनो बेहाय जोंहा गिदिर गोलाव बिटिआरनि EM GM CM MCLA MLA बायदिफोरा बिथांमोना नुजाथिफैगोन बेहाय बे हाबायाव ससमा गाननासो बुंनांगो ससमा गाननांगो ससमाफोरखौ एसे माबा गोसोम गाननांगो होमबाने डेन्जारसिन नुयो आरो ना जानो दैनि माबायाव दै वाटार साप्लायारमेन थिगानो वाटार एसे नै मा बिफां इयो समायना रमायना मोजां दस बिलाइखौसो बिराद साफा नुदों দে হকি টকি দি কোৱা আমাৰ ইঞ্জিনিয়াৰ ছাৰ কৈ দিয়া কোনটো বিভাগত পৰিছে আপুনি সামলাব লাগিব অন কৰি দি একবাৰ संजू भाई कहाँ पे ठीक है हेलो हेलो क्या बोला सुनाई नहीं दिया बैटरी नहीं है क्या बैटरी नहीं है क्या आए आओगे आओ ऑफिस रूम बुलाया है जाओ एबार सिथ्लासिम थांनोसै जोङो फैफिनलायबाय नै बिदिहाय एबार सिथ्लाथिंजाय थांबाय दङ नमस्ते नमस्ते बरायबाय बरायबाय थांना थाङा मानो ओइ माबा बाय बेस्थ दे VIP ना मायो ना VIP ना VIP रूम गाबोन सामलायनायावसो थानांसिगोन दे थिगानो सिथ्लाथिं थाङो र' सिथ्ला मोनैयाखैनो नायनो थांनि পুরা বেং পাতি দামनाय জায়গা দে বাজাই দি বাজাই আছে চাহ খাই আছে দে খাই লওক আগতে পানীটো খাং ৰ নে পানীটো খাই ল सिथ्लाथिंजाय नैबे थालिर बिफांजों बानायदों मानिखौ तख बिलाइ बेहाय हुम सावगोन कि दुनिया आर'नाइ फाननानै होदों बेहाय नेचारेल ना नों माबा बुंग्रा जा आं दिन्थिनि जेखाइ दे नासा ঠিক আছে কি জিনিস এইবিলাক जेखाइयावथ' কিবা আছে দেচোন লাইট না जेखाइ खबाइ सोर फैगोन फैला मेन्देलाबो फैगोन न सुलिखा बायदेव बिग्राय बिथांमोना फैगोन जोबोद समायना रमायना नुदों
जोबोद साजायखादों बेखिनियानो भिडिअ आरो नायलांबाय था उनावहाय आरो नेक्स्ट भिडिअ लाबबावगोन नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नेक्स्ट भिडिअखौ दा बेखिनिखौनो आङो बानायनानै भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय